हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयनिसिमबो बे 15 आगष्टनि नामाव अननाय आरो गोजोननाय जासिहरनाय जाबाय लोगोफोर। आं भिडिअ लाबोयो गोबावसैमोन, आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांगोन। गुसुंल'खा 3 मिनिटसोल' जागोन, 3 मिनिट जाबावनाय नङा। माने भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो मा जादों। आं दहाय मोनसे भिडिअ मोनदों वाट्सएपआवहाय, सासे मानसिया हरदोंमोन। बे जोंनि 15 आगष्ट फालिनायावहाय माने फिरफिला थिखोनायावहाय मोनसे सरकारि हस्पिटालावहाय आरोना भाइराल जागासिनो दं। बेयो मोनसे मिनिथावब्लाबो एसे माने बेफोरबायदि फिरफिला थिखोनायावहाय एसे मान होनानै रेसपेक्ट होनानै थिखोनांगौ आरोना। बयहाबो जाखायो जानायालाय बिदि मिटिङा, होमब्लाबो बेफोरखौ एसे साबधानै बानायनांगौ आरो, माने जाहाथे गाज्रि नङा। मा बिमा खर'खौ नायबाय थादों? सोरबा सोरबा सानदों जानो हागौ लोगोफोर आंखौ माने गोबावसै नालाय आङो भिडिअ लाबोया, दिनैसो आपल'ड खालामदों। माने मास मोनथामसो जाबाय आरोना, 3 मास जाबाय भिडिअ आपल'ड खालामैया। माने टपिकआखौनो मोना आरो मालाबा समावहाय माबा मोनसे जाथाय जानायफोर मानायफोर खाथि खालायावनो लोगो मोनस'नो, खिन्थु माने बेस्थ' थायो नालाय समावहाय चान्सआखौ मोना आरो खाबुखौ मोना भिडिअ खालामनोहाय। ओमफ्राय मालाबा समाव बालायलाङो। ओमफ्राय सोरबा सोरबा बुङो जायफ्रा साबस्क्राइबारना आंनि, लामाफ्राव लोगो मोनला माना बबेयावबा बाजाराव थांना लोगो मोनला, माथो भिडिअ आपल'ड खालामलेरा नायगौ मागौ बेफोरबायदि होनो आरोना। आंसो मिन्थिगौ माने मालाबा समावहाय बेस्थ' थायो आरो मालाबा समावहाय लोगो मोनसनबायो बे माबा माबि जानाय जाथायफोरखौ भिडिअखौ आपल'ड खालामगौ बायदिब्लाबो बानायगौब्लाबो माने चान्स मोना आरोना, फर्म हारायनानै थायो आरो बावनानैबो थायो। दे लोगोफोर बिदिनोसै दिनैनि भिडिअआ, हामबायसै।